हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' नोंथांमोन टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै जेबी क्रिएशन बेनारनि आन्डाराव सोमजिनाय आरो बिथां गणेश बर'जों डिरेक्शन होजानाय आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय बोसोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ जेबी क्रिएशन चेनेला आपल'ड खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे बोसोन आबुं बर' सावथुन पार्ट 5खौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना जेबी क्रिएशन चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोबा बिथांमोनहा पार्ट फैनो गोनां माखासेखौबो थाबैनो हगारना होगोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जों बे बोसोन आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा एक्टर बिथां अमप्रकास केरकाटारि आरो प्रियंका लाहारी दे लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोन्दोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।